एवबाय। फुरा जाखावनोसैलाय मादैमोनहा। हेल' सनाफोर, नै मादैया मरनिं मरनिं नोंसोरखौ अननाय सिबिनाय जासिहरलायबाय दे सनाफोर। दिनैनि दिनाव आङो मा मा देखायलांनो हायो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ अननानै नायलांदोलाय। जाय नायनो मोजां मोनगिरि बे बिथांमोनहाथ' नायखायोनो जाहैबाय अरायसम। सोरबा आंनि भिडिअआव गोदानै हाबबोबा अननानैनो जोबजासिम नायलां आरो अननानै साबस्क्राइब खालामनानै हो दे सनाफोर। नै माबा मादैया गुंग्राय गुंग्राय गदोंहाय मोना मोना दुगैबाय थानानै। खयथाखौ दुगैनाय जायो मादैया। दिनैनि दिनाव सानडे स्पेसियेलजों लोगोसे आलासि फैगोन जोंहाव सासे बिजावजालि जानाय, जोंनाव थानाय बे बिबोनां लावग'आ बिनिनो बिबाजै। बेजों लोगोसेनो नोंसोरनो मा मा देखायलांनो हायो जानाय लोंनायजों लोगोसे देखायलांनोसैलाय न'खर संसार जानायनि थाखाय सनाफोर। थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि सनाफोर। दिनैनि दिनाव दसेखिनिखौ आंजों थाथ'दोलाय। नै लावग'आ मालाय बिबाजैमोन फैयो नालाय न'नि दाउखौनो मासे बुथारनानै दै गुदुङाव नै गां फुगासिनो दं। लावग' बिबाजै फैनायनि दाउ नै आलासि फैनो नागिरदों जोंहा। आलासि फैनायनि नै जोंना पार्टिया गोगोमै जासिगोन नै। ना अमाखौबो नै सुना लाखाबाय, आलुजों अमाजों एवनोसै। नाखौ दानानिफ्राय एवनोसै। अमा एवलायबाय नै सनाफोर। दिनै जोंहा आलासि फैनायजों लोगोसे सानडे स्पेसियेल खाना फुरा जाखावनोसैलाय मादैमोनहा। नायाव नोरसिं एसे होनानै रुबाय, जि गोथाव जाखासिगोन टेस्टिनो। नोरसिं होबा गोथाव जाथारो ना लकेलाव। नाया लकेलसो दे सनाफोर, सालानि नङा। थ' जिरायहैदो। मा मा लाखो थफ्लायावलाय? थफ्लायाव माबा गामसा। गन्थं गोलावबो नामा? गोलावबो। ए बरियाहाय आलासिया जोंना गन्थं गोबाव लाबोनाय। जिरायहैदो। बोरायालाय माथो फैयाखै नोंनालाय? हा बोराया मानो फैयाखै? सुहैदो आथिं। नोंखौ सोरथो दोनबोआ? बे माबासो न' खाथिनि बिबोनां जानाय। हा? न' खाथिनि। ए लावग'नि बिबाजै जोंहा रायजोफोर हारसिंसो फैबाय नै। बोराया न' नेनो थाबाय नो। गामसा दानो हरदोंमोन नालाय बेखौ लाबोदों। जिरायदो दे। ओरै फैदो, बे गथ'फोरनो ओंखाम होनोसै आङो। ओरैजाय मा मा ओंख्रि जादों थैसा? हा अमा। ए ग्रिसिया मा ओंख्रि जादों? अमाजों माजों? युगिथा क्लासाव थांसै दे, जा लासैनो मा टाइमा दं। अमाजों आलु। रेसमालाय लोमजागानायखाय अमा मोनजाबायना दिनै? जादो। बाथ'आलाय? अमा आलु। गोथाव जादोंना? दा मोनायावबो नोंसिना बेनो थाखासिगोन, अमा जाग्रायानो गैला नालाय। अमायानो देर केजि लाबोखादोंमोन आलासिखौ फैबावो होननानै। आलासियानो नै बे मेदामल'सै सासेल'सै। दे सासेनो जाबाय। जादो ग्रिसिया। हाय ग्रिसिया। त्रिसा हाय। गुड गार्ल जादो। आंनि गुमा गयं सना लोखि दाउ मैना। रेसम फाथ'। आंनि बिबोनांनाय मुथु फैलायबाय। नैबे आनै गोदो जोंनि आबैमोन खांलांनाय बै खाथियावनो मोनदों जोंनि दामफांबारि होननायाव। फैफेरा फैफेरा मा गोसो जानानै फैदों बियो। थ' बैथिं सेरा लादो। थ' आनै जिरायदो। मुथुआथ' मुथुखासै। मारै फानलियावबाय थां देलायदोंबा नोंलाय? सोर आंहा दासो गुजुना फैदों, हाग्रासो फुदोंमोन आं। अबाय माथो गोदान दान अबायबा आलासि जाहैनाय बायदि। फैबाय बाल गाननानै। ए दे जिरायदो, लायगोन र' आं सियारखौ। दाउ एवनाय नै ग्रेभि खालामबाय सनाफोर, एसे फजबबावनोसै। एसे दाउला नालाय गोरा, दैखौ एसे बुरजा होनाय जादों, रानहोबावनोसै। आनैमोनहा नै ओंखाम जालानो थांफिनबाय, खामानि गोनांखाय। ओंखाम जाबाय नै जोंहा। दिनैनि सानडे स्पेसियेल खानाया नै बे बायद' आलासिजों लोगोसे। मा मा ओंख्रि मोनजाखोथाय सोंबावनोसै आं आब'नाव। माबा मा होनो, अमाजों आलुनि एवनाय, ओमफ्राय ना माबा एवनाय बिदै फुदुंनाय, ओमफ्राय दालि जहल, ओमफ्राय दाउ एवनायमोन आरो। ए दे जादो होमबालाय। औ। आंहा बैहाय गाहायावसो जानोसै। दे। बाहाय जायगा थोला नालाय। आयु थ्रिसाया डाबल हाय होनदो, हाय होनद' मोजां होननाय मामि। नै बिस्राथ' बेमारि नालाय गैला नै, अमाबो मोनजाया बिस्रा, दाउ जाबाय, नाखौबो जाबावला, दालि जहल जाबाय। नै बेहाबो जारलासो दंसै बिसोरजों। दाउखौ जायासैना नोङो? माबा जाबाय आं, बिदै फुदुंना जाबाय आं। हा? गोरान फुदुंना जादों। बिदै दाउखौ? फुदुंना जाबाय। फोराननानै एसे। नाखौथ' जायासै बिसोरो, आं जाखावजोबनोसै रायजोफोर बिसोर जायैखौ। बिसोर जानो हायाबालाय मा जादों, आं हजमजोब हो ना बायद'? औ। बोरायखौ लाबोआ माया हारसिङै फैनानै। बोरायखौ लाबोआसैहाय। ओं, आङो। जादो दे। माने बोरायाबो फेलाबाय। हो? बोराया आयै आंना थ्रिसाया मा जाखो? थांनायानो मालाय फैफिनफिनदों। औ। थाबाय दा थांसै दा थांसै। हरसेनाव हरनै जायामोनलाय? हरनैयानो जादों आब'। नै बेयो फैबाबो नोंना बोराया नै बेथ' बे बाद होदो नै बायद' नोंना बोराया फैबाबो औ। जोंनाव थाथेरा। माथो? आंजों रायजादों दे, आं रायो दे मानसिफोरखौ जै जानला मोनलाबाथाय, आंबो जानला मोनला नङा दा नालाय रायो आङो। थादो थादो होनखाबाय, थादोहाय बेवाइ थादो, मोनाखाबाय नों। गोगोमखा आङो खराखा। मा माब्रा जोंनाव फैनोसै, ओमफ्राय मालायनावसो थाङो। थांलाबायो। ओमफ्राय ओंखाम जानोबाल' फैनोसै। माथो? दे नोङो बिदि खालामदों होनबायना, देनां जोंखौ फुजियाखैल' होन दे नोङो होनदों आङो। दे जादो होनबालाय, आं गाहायाव जानोसै रायजोफोर। नै बे बिदि साना एकदम जेराव मोनो बाव थांनायल'। औ जोंनाव लायनानैनो होनाय जाखायासै, थाया नालाय न'आवबो गैखाया लोंग्रा गैयिजों जोंहा। औ दे होमबालाय जादो दे, आं गाहायाव जानोसै। बिसोर जाया नालाय नै आंहा जाखावनोसै। अमा एवनाय लाबाय, दालि जहल लाबाय, ना बिदैयाव माबा होनाय नोरसिं होनाय, दाउ एवनायखौ नै दरनैसोल' लाबाय आङो। दाउजों आंहा लेनदेन गैया, मोनजाबाबो सोलियो, अमाखौ हले नांथारगौ। सनाफोर नै दाना ओंखामखौ जानोसै आङो, आराम्भ जाहांबायानो जानोसै। नै अमाजों आलुजोंखौ एवनायखौ लखबना लाखानोसै, खेबसेनो होख्लायनोसै मादैया, मादैया मादैस्रि। जादो बायद', आंहा नै गाहायाव जाबाय। अमायाबो दिनैना मोजांमोन, गोथाव जाबोदोंना। जि जालाबायबाय आं, उखैना गुलाब गुलिब। ओंखाम होलाबाखै गुदुं फैसे। लाबाय लाबाय माबा लादो। लाबाय बाबा। गोदान दंखायो, गोदान। जेखौलाय बुंनो आङो सिखारबावला आं बिदिनो बियो बिसिनाव बिजावजालिफोरनाव। आंना बिजावजालिफ्रानो मावजोबखायो। दालि ओमफ्राय बा मा नोङो मेग्रिमबाय नामा हौवा? एसे मेग्रिमबाय। नांबाय एसे नांस्लुबाय। मालाय गावनो लाबोखादों। लाबाबो रावबो लोंग्रा गैला नालाय बेखौनो जों। नोङो बोराया फैबा दालासै होनबाबो लालायलायो ना जौखौ। बेदर हारायाबो गोराखाहाय दाउआ न'नि दाउ। दाउआ बिदिनो जायो। आं हालुवा जाखावजोबो गैया बिसोर अमाबो जाया जेबो जाया नाखौ जाया। राखेब राखेब साइज। सनाफोर जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनबावसिगोन दे सनाफोर नायनानैल' ओरैनो थानो नाङा दे। मादैनि चेनेला जाबा दाजा होलाबाय थागोन दैनिक लोगो मोनबाय थागोन दे सनाफोर। बाय बाय एसेयावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय आङो। सुटिं खालाम।